एभ्रिवान गिबियावनो आंनि गोदान इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरग्रोनाय जाबाय। आं दिनै गुवाहाटी नारेंगीनि गेजेराव थानाय मोनसे बन्दा वाटारफल होननायाव बेरायनो थांनो नागिरदों। स' गाइस नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय। थ'दो बिदिबा भिडिअखौ आराम्भ खालामसै नङा होमबा? गाइस फाइनेलि जों दा लकेशनखौ मोनफैबाय। नै गारिखौ बैहाय पार्क खालामनानै दोनबाय, ओमफ्राय बेनिफ्राय जों दा थाबाय थांनांसिगोन ससे। थ'दो बिदिब्ला गाइस गुवाहाटी नोगोरमानि गेजेराव थानाय बन्दा वाटारफलखौ देखायनोसै ना। गुवाहाटीनि नारेंगीयाव दङ बेयो। नै ओजोंहाय देखायहरोबा नायदो लोगोफोर, सिगुन बागान। बिनिफ्राय आरो 200 मिटारसो थाबायनानै थांनांगोन आरोना। बन्दा वाटारफल होननाया बारा गिदिर नङा, फिसा थारमाने मोनसे दैनि निजिरा दङ। थेवबाबो बेहाय फैनानै एसे गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना। बेबायदिनो गोजान जायगायावथ' जों थांनो हायासै नालाय, ओंखायनो बे गुवाहाटी नोगोरमानि गेजेराव थानाय बे बन्दा वाटारफल होननायखौनो नोंथांमोननो देखायनो होननानै सानबाय आरोना। थ'दो बिदिब्ला बन्दा वाटारफलखौ नोंथांमोननो जोंबो नायनोसै आरो नोंथांमोननोबो देखायनोसै नङा होनबा? बन्दा वाटारफलखौ आं नै बेखिनिनिफ्राय देखायनो थाखाय जागायजेनलांनोसै। नै बन्दा वाटारफलनि खाथियाव थारमाने थासारिया ओरैबायदि आरोना। जोंबो सिगुन दंफां आरोना। आरो जायगाया एसे हाजो एरिया, अन्थाइ गांग्रां गुंग्रां दङ। नैबेलाय बेफोरबायदि। सोरबाफोर जुदि नायनो गोसोबा फैनो हागोन। बियो गुवाहाटी नोगोरमानि गेजेराव नारेंगीयाव दङ। गुगोल लकेसनाव नायबानो मिथिखागोन नोंथांमोनहा। दा बेहाय बारा दै गैया, खिन्थु दैज्लां बोथोराव दै जागोन आरोना। ओरै थांनो हागोन ना हायाब्रा? बिराद फिस्लालै। बेनो जाबाय बन्दा वाटारफल। नै आंजों लोगोसे फैफानाय लोगोफोरा दिपज्योति दास, प्रान्जल स्वर्गियारि, ओमफ्राय दिपज्योति रय। एखे नामब्रा सानैनाबो बिसिना। नै बेनो जाहैबाय बन्दा वाटारफल। बन्दा वाटारफलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। नै बेबायदि आरोना बन्दा वाटारफला। बन्दा वाटारफल मजा। बन्दा वाटारफल। बन्दा वाटारफल, बन्दा वाटारफल। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा। स' गाइस गुबुनफोरखौ नोंथांमोनहा जेरै सापर्ट खालामो, आंनि भिडिअखौबो नायनानै सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय। आं गोबां मानसिफ्रानो भिडिअखौ नायो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामा ना। थ'
दिनै आं नोंथांमोनखौ आरो रिक्वेस्ट खालामफिनबाय जे अन्नानै आंनि चेनेलाव माब्लाफोर गोदानै फैयोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय। गाइस दिनैनि बे बन्दा वाटारफलनि भिडिअआ एसेनोसैमोन। आसा खालामबाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ प्रेस खालामदो जाहाथे बेबायदि भिडिअ आं आपल'ड खालामबा नोंथांमोनहा फार्स्ट टाइम नटिफिकेसन मोनो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन। बाय बाय।